गुफुराल' नुयो मोजां नङा टाउनाव बेरायदों सानैजों जेराव थांजों थांखायो बियो आंनि खिथुखौनो गारा बियो जेराव थांगोन बेयावनो थांबाय थागोन बियो जेराव जिरायगोन बेयावनो जिरायफागोन बियो नै मानसिया माबायदि नायालाय बेखौ बिराद फाग्लासो मानसियानो बे जाथारा नै बिराद लोखिसाला मानसिया साला सुवारा जेराव मेरावनो थांफाबाय थायो बियो थांबाय थानि रायबाय बेरायनायानो खामानिसै फाला फाला स्कुलानो कलेज स्कुल कलेज मालै मानसिया बियो खामानि गैथारा बिराद फुरियाथार मानसियाबो बेनि मानसियाव बेनो फेथेर बुखुबाय थायो मानसिया जाला बिराद फुरियाखा बायदिसिना बुखिलाबाय थायो मा बुखिबाय थायो फात्ता मोना बेखौ मैगं बाजाराव थांनो मा दं मा गैया नायनोसै ओमफ्राय एसे बाजार खालामनानै लाना फैनोसै सप्तासेनि बाजार खालामनो आरो नेक्स्ट देवबारावसो फैनो मोनगोन बेयाव दिनैनो मा नांगौ मा नाङा लांखाजोबनोसै बायदिसिना मा दं मा गैया मैगंफोरखौ लाना थांखाजोबनोसै आरो दिनैसो सान्दुं दुंदों अखानो अखा हाबाय थादोंमोन अखानो गाराखै इसोरबो दिनै एसे गोलांबाय नै ससे थांबावनांगौ बाजार खालामनो गारि गाज्रि जादों बेयो गारि गाज्रि जानानै गालांबाय Ini kan ini orang asal kita dari mana? Angkricola. Hah? Berapa? Mari kamu sanggaranya, ayo kita nih. Masih?
बेलेगाव माइ लायबाय बेखौ नै बान्दोआ जोंना लांनो लागाखै बान्दोखौ बारा पनि भनेको ya pasar Pak namanya itu Pak, mau kalau saya